tini chung jara kabang mani ukloga ni red palmer na ti kok sanan thaika red palmer na ang nungbai chateyok na ni kok salai mano abo semana na ang je to abo ni test chai nai ka kaham no test dong kharabia nungbo kai mano abo bufang hamko ka abo chathai wathai bahai ka mangka bahai ka torka ang sak sai malia bo bising ni usuk tori thangka bising ni laijak phia ba do bising ni laijak usuk tori thangka ang chongi pha malia o bufang no omo usuk tornai ni sai malia aboni bagai nong bising ni bai usuk bufang tori mangka ta belai kaham bising ni mane bising ni laijago inga ang khajan ta kono sana red palmer bazar busu mane maya amhai sai meya phia ba ani bagile ang nogo sana ni bagile red palmer na kai de ni sanai red palmer nogo kai mane khajan ta ko kaham kane kai man nang nai de boni color bon nai de boni bathai bangma bon nai de taklai ni bisio obo usuk jara tei puila baro puila bathago khajan ta ko nai de obo chokrai mani color omhai yongi thangnai monmani somoyo মদমানি সময় আর ও বেডেক অব কিন্তু আনি ট্রেনিং রিমানে বেডেক ফিয়াবা আব চিকনি থাকা তরিমালে বুবার ফাইকা তাও বঠাই বুখাগি মালে বন ট্রেনিং রিনানি ফিয়াবা আং তাই সালসা সালনাই থাইসু গথং জানা মুসো নাইরা थांगा बरना चारि वइ बा नंगने बरक सानाइका सारे अब नां बेडेक तरिने मा खाइनाय तामा का ट्रेनिं नि बेडेक दं माने आरो देख थामनारना नां माने देख नि तरि थांगा देखा चिकनि थांगा फाइदि खाजन ताको रेड पाल्मार तै कक सालायनाय थाइसु कसागनि बिसिङो रेड पाल्मार अंखा चिनियामो मोटामुटी गाहाम थाइसु बरनि थाइसु अब नबुसिउ आं आबनो कक बलाय सागला बैने हाकतरनि थाइसु ब देशनि थाइसु अब नों गाहाम कासिउ गुगल सर्च खाइ नों नाइमा नानिसले न गुगल रो सर्च खाइ आं बे कक बसालायो जरा जरा हिंका आमाइकानो नों नाइजाबदि खाजन ताको रेड पाल्मार नि नखलाबो फांसा फांनै काइ तनजाखा हिंकलाय बेलायखन हामनाय आं रेड पाल्मार न तुयो सेमानो आं पटनि फुनुका खाजन ताको गाहाम न बथाय मन खा गाहाम क्लायो टाकलि बाहायनो हाया आने बथाय सेरब्रै सेरबा मननाय अमाय क्लायो अरो बाहायना आं सेरब्रै सेरबा मासाव हिंका आं तो थाइजु थाइजापानो बायि जागलाक ओ भेराइटि नबो ओ भेराइटि नबो बायि जागलाक थाइजु ताकेसे भेराइटि आनारो जेटा करे आबोनो आं बायि जानाय मियाजाकिबो आं बायि जानाया रेड आइभरी बो बायि जानाया आं चाकापातबो बायि जानाया बेनानाबो बायि जानाया आम्रफली बायि जानाया हिमसागर बायि जानाया अमाहायक्लै तब निदि काटिमन बायि जानाया सदाबाहार बायि जानाया गोबां मा थाइजु नां बायि जानाया खाजानि ताको अमाहायका नों बाहायनो थाइजु बायि जानाया जात नों फांसा फुंसु थाइजु न खारिवै गायजाबादि खाजानि ताको जरा रां पैसा गोबां नत गायनाया अर्गानिक नतुइसं तरक तरक खालि रं सिमि वान सक लायनाय हेदबा अब ककला कक बांनाय खाजानि ताको এই যে চালানাই থক রেড পালমার অবনা সং কাইলেনা নাং হেंका রেড পালমার নি কক সাথানা নাহিন্দি অমতামন বাগে আসু ফাকা অর তাব মিক্স অঙ্গই দङ নিনি ইন্টার ক্রপ অঙ্গই দङ বড়ই থাইচুক বড়ই দ তাব अब নিনি হার্ড প্রুনিং খাইজাক मानेछि থাইচুক তরি দङ हेंका खालिनि पड़े और ताई थाइचुक मां सं थत बरय द तंगलाक जागा बांथाय आनि खाजन ताको जागा बांथायो कक बलाय बलाय सामा हायङै ताका जरा न गाना गिनि तंनाय ब्र नुगै दङ जागा बांथाय आसो रिसार्च गोबां मा बाहायगे खालायमान माया ओ कक न गुबै गुबै न मांगलाक इंके आनि रेड पाल्मार कक साथाना हायनो हाय किसे मिसे साबुलि कक सानाय भिडियो बेलाय बारा बुख्लायमेया बेलाय कला बुख्लायमेया तासिङो ओ बेलेग चिकन थाय हिमानि कनायदि सिनि ट्रेनिंग सिस्टेम ओ बेलेग कैसे चिकन थांगा फिया बावबना जों ताबो तरिनाय जों अबना तरिनाय अमका R2E2 रेड पाल्मार बाय R2E2 थानसा हिनो बनि बागैनो अरंखा रेड पाल्मार अरंखा R2E2 बसकाङा आं केमेरा खायनाय बागै बसकाङा आं बरकनि कालार एवं टेस्ट खायनाय बागै R2E2 गानारो रेड पाल्मार बाय रेड पाल्मार लगे किसी सा साबुली कक मा सावो ताजले जा बायदि रेड पाल्मार साथानो अबो मार सानाय अबंका ब्लैक स्टोन आंनो ब्लैक स्टोन ताकाय देनि सामानि दं खाजन ताको ब्लैक स्टोन अर ताबा आं ग्राफ खायमानि दं ग्राफ खायतानो अमा कायसा सक्सेस ओंगे थांका अमले आं ताबो नबनो माखि बिनाय ताबो फाइराय खिबि फाइनाय अर सक्सेस ओंका ब्लैक स्टोन लगे आं ताको गुबुन भेराइटि न रिमाइन अब अब ताको गुबुन भेराइटि न खाजन ताको आं ताइ कायसा कक बलायनाय रेड पाल्मारनि उक्लगा किसा खा लबदि थाइबिसुक बाथाका हा नाङि तंखानायदि हा थाइसा नाङि थांका बेदेगनि बागे अब बथाय हिलिगमानि बागिया अब बनि तंमुं त्रिपुरा अमाहाय ब थाइसु
अमंखा सिनि हा साकानि गतुई थाइसु कथक थाइसु बिसिङाव काइसा थाइसु भारत दङ जेटा केबो हाफुसिनो ताइ खरकसा हिनि दङ अबनो अल्फान्सो केबो हिनो अबनो रत्नागिरी अल्फान्सो हेक्ला अल्फान्सोनि गोबांमा टेस्ट चेन्ज सङै थांगा त्रिपुरा हास्ते उफायका ब चेन्ज सङै थानाय ताबो खाजेन ताबो फियाबा ओ थाइसु बुसुक थक जों टेस्ट खाइ मानायनाय अब ओ थाइसु आनि नग ताबो थाइनानि जेंगा अब त आं नना काइदि हिंग्ला काइनानि ननि जातियक थानो सियंनाय बाथाय अब गोबां थाइग्ला ब अंखा ह्युमिनिटी बेलायखन गरि जागाव सि थायो चिन अरंखा कलमति गोबां नक बार इंग ब थाइग्ला तुबो थगला एमनेसि बने स्टोर खाइनानि बागै बेलायखन हामियाब निनि हातिबाद काइसानि बिसिङाव फालपाय मारिबो खाग माने परे आबोनि उक्लगो अबताय नों स्टोर खाइ नारगै मैया खाजेन थाको खाजेन थाइबोफान हामजानाय रेड पाल्मार सेमानो बो उपट थायो ताकलाय बो उपट थाइनानि जेंखा ब इंका रेड पाल्मार ति कक साथे साथे सं बे सेरनि रेड पाल्मार पट ना अंकारि खातिनि इकनाय पट पटरमा बाथाक माने बांथागलिया बांथाया फान बाथाका आं नग करि बेको सख्राय मानसि थागियाको आं बनो तिनि सातुं सारिखा बनो नायदि बसकांग नों अबना कसा कसा नाय सातुं न खाबले नों बना कसा कसा नाय अमाना नायि नोंनि नि पट काइ मानो अरक बदे किसिसा आगे सातुं नांजागो साक साना सेंखा हा इको या तिनि साक्लमक लाइका अब हा ताइ खाकता साग्रिना बागे हाइका खाजेन ताको जों रेड पाल्मार न पटो बो काइ मानो पियाबो बुफां किसा तोरो अब दुआर भेराइटी अंग या सिनि त्रिपुरा अब नक बाने बागे अंगनाय अब सेमि दुआर पोङि थांनाय सिनि त्रिपुरा बुफां किसा लकडाउन लय दङ तासिङो जे नंमानि बेदा गोबां फायनाय फिया बुफां सुजुग मांखानका लगै थांनाय नों बना ट्रेनिं रिफरेन्समि स्टे हा खायनाय बागे मा जाति हकनाय एरपर प्रुनिंनि समय नों अबना उराम उराम प्रुनिं लिवै बना बारायनानि तंमुङो मातु बनाय खाजान ताको हेंके ताइ बेसे कक गोबां सागला खाजान ताको नना गोबां मा कक बलाय खां तिनि फांसा फंसु नार्सारिनि बसा फालि मा जानायबा नना कक थाइथैसु बलाय मा हायके मा साव ओ कक सायन साना नांमानि हेंके खाजान ताको फालि जाजानाय बरक आं थाइथैसु मा सानाय न जुदि नाङै दं हेंके थाइसु फांसा फंसु कमला मुसाम्बि फांसा फंसु नाङै दं हेंके आनि आरो नों कक दुगबाय कक सुरलाय मानो যদি কেবো কমাर्शियल काइनानि हिंक्लाय नों आनि आरो सेकां कक सावै काइनानि प्रिपारेशन नाय मानो जारा गोबांखौ काइनाय बरनो सानाय प्रिपारेशन सारा थाइसु ग्रगन त्रिपुराव ता काइजाबादि हामबाय हायनो हाय दाक्तिनो मालाय फिनाय दाल बिदाल थाइसुनि कक न तै खाजान